Hey guys, खुलुमबाय बयखौबो नै दिनै जोंहा बाहागि सनमिलन जानो नागिरदों आरोना माने जोंनि न'खरनि आरो बिदा फंबायनि फिसा बिदा फंबाय बिदि आरोना गासिबो न'निनो फरियाल गोजा आंबो देग्लाय प्रेजेन्ट जादों आरोना एबारसो फार्स्ट टाइम आंनि हाबाया बोसोरनै जाबाय जिहेतु ओमफ्राय देग्लाय बोसोराव आंबो एड जाबाय आरो स' गाइस बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लाब्राखौ खोरखि खेवनानै देखायसैलां दा नायसैलै बेदर गोजा गोथै बाहागि सनमिलन मागोनि जानो नागिरदों बोथिसे Musuhnya mana kayak sih itu? Hasil lana bego apa? Lana bego. रुंसारि जालांनाय जोंहा आदा खरबा जोंहा ओरै राजुमोनहा ओमफ्राय बिथिं गारि मोनहा ओमफ्राय खुसिया दा माने न'खरबा दंमोन आरो प्रथमाव जोङो दा न'खरबानि गेजेराव थाङै थाङै न'नि बारायबावबाय जोंहा न'नि बारायबावबाय बेनिखायनो दिनैसिम जोंहा 17 बार जाबाय जोंनि बे गामिया आरो जोंनि सायरागि आरो बैरागि खौसे आफादनि जोङो फास्ला लादो ना बाजै बोसोरै बिदिनो माग मासनि दमासिनि 2 थारिखआव जायोमोन नाथाय देग्लाय 5 थारिखआवसो जाफैबाय मानो होनबा जोंहा गामियाव मोनसे अलखदआ गोलैदोंमोन दा बिथांमोननि खामानिखौ जों फोजोबनानै ओंखायनो नै दिनै शुक्रबार 5 थारिखआव जानाय जाबाय जोङो सिगांनिफ्रायनो 17 बोसोर जाबाय बेखौ जों सायरागि बैरागि खौसे आफादनिनो जों गामि मोननै आगोलाव दा मोनथाम जाबाय न'सिम जानानै बेनिफ्राय बे बुरिया गावनि फिसाला सानैखौ सायरागि आरो बैरागिखौ दिनै लायै खारखोमायै एकदम ओरै गलाघाटजों थांनानै जों फैनानै एकदम क'क्राझारनिफ्राय खोलाहा थांनांगौ बहाय बे बामोनगाव देरापारा होननायाव थायोमोन बेवहाय थानानै सायरागि आरो बैरागि बे गथ'फ्रा सेंग्रा देरनानै बहायनो हा खुलिनानै रायजो जाबाय बेनिफ्राय बे सायरायनानै हाबा जाबाय हाबा जानानै बुरियाथ' गोमालांबाय बुरि थाबायना सानैबो हौवासो बिदा फंबाय दा सायरागिनि नामै बे बिलासिपारायाव हा फाट्टाबो दंखायो गोदो बहुद जुग जाबाय बिनिफ्राय बे सायरागिनि फिसाफोरा साब्रैमोन हौवासा गोजा आरो बैरागिनिखौ जों नागिरबाय नागिरनानै मोनाखै ओंखायनो बे फारसे थालांदों गग'नि फिसाफोर रैसुमै रीता दाना फैबाय अरबिन्द दुलेश्वरी रीमा खामानि मावगासिनो दं जुलि ओमफ्राय नीलमोहन बे लेखौ लिरनो सम्पा सपना
बसुमतारी आंनो बिबारि मानिक सीमा कमलपति Idansi Sondip Malin Terangti Busumutari Dengan जानाय लोंनाय लाहार फाहार खालामसै जाहाथे रावबो जेरावबो थाङालासिनो बयबो जोंखौ नायलायनानै जानोसै ओमफ्राय जाखां लोंखां बयबो मोसानानै जानायनि लाहार फाहार बयलार अमा बिबु बिथै टेस्टि टेस्टि लाब्राबो दं गोजाबो दंबावो नै बरन बावाखैसो आसिखौ नांबावाखै नै साजायानो लेक्सार होगासिनो अमा बिथै बिखा बियो नैबे हासुङाव सोनाय हासुङाव अमा सोनाय आरो ओमफ्राय बाथोन बरियानो जानोसै गासिबो जाबाय दं सालाद इयावनो होना दोलै मुला गाजर बान्दा कबि जाबाय बा फटक लानाङा mana Mama mina gua bung deh. Hah? Narji oma mejem. Lagi lagi. Onkam जानोसै ओंखाम बयबो ओंखाम जाखांनानै नै सोरबा मोसादों जाखांनानै दसे रेस्ट लादों आरोना बयबो बेटारि ओरैनो जों थांनोसै आरोना जाखांबाय लोंखांबाय फुरा इन्जय खालामबाय मोसागासिनो मालाय सबखौबो सनमान लालायबाय आरोना उन्दै गिदिरखौ खुलुमजोब्बाय आरोना गिदिरखौ ग्रुप फट' लानो नागिरदों इयाव ग्रुप फट' जय सायरागी बैरागिनी जय सायरागी बैरागिनी जय बाथौ बोराइनि So guys, जोङो बाहागि सनमिलन जानो थांदोंमोन आरो ना माने बोसोराव खनसे जायोना
बोसोराव खनसे जायो आरो बे बाहागि सनमिलना माने गामियाव आरो गामिनि आरो बाहागि रटेसन जाबाय थायो आरो ना देग्लाय जोंहानि न'आव जादोंबा फैगोन बोसोराव बेलेगनि न'आव आरो माने जोंहानिफ्राय ओरै थाङै माने गोजौसिम सहैबायमोन आरो ना इखै ओमफ्राय जोङो दा नै जाखांना फैबाय दहाय थांनायखौथ' आं लानो हायासैनो दा फैनायखौसो दहायबो आं माने आं एबारसो फार्स्ट टाइम आरो ना माने आङो इमानखिनि साहस मोनाखै आरो मानोना होमबा गोदान मानसि आं गोदान थांनानै एकदम भिडिअ लाहैनो आङो बोरैबा मोननानै लायाखै आंना मिस्टारा लाना होदों बे मिस्टारा लाना होदों आरो बाबुआ ओमफ्राय नै नायलाय नै मा लाना फैदों दै बथल लाना फैबाय जि गोथाव जाबाय दिनै आं जोबोद मोजां नांदों आरो ना बिदि बाहागि सनमिलना जानानै नों माबायदि मोनदों खोथालाय मोजां मोनदों मोजां मोनदों दा बेबो बेसोरा मोनजायाखै आरो ना आंबो बोसोरनै जाबाय एबारसो थांनाय बोसोराव मोनजायाखै थांनाय बोसोराव सोरनाव मोनथाय थांनाय बोसोर माने बोसोरथामसो जाबाय मोनजायैया मानो फैनाय जायाना नङा देग्लाय बोसोरावथ' बे गामियाव जाबाय थांनाय बोसोरावथ' अबेखिबा जादों होनदोंमोन थांनाय बोसोर नङा प्रत्येक बोसोराव सेन्ट्रेल सनमिलना बेलेगब्रा नङा आइमोनानोथ' बैयाव जाहैदोंमोन ना थै जायाखै बाबु सोरबा बेलेब्रा बै सिमलाथिया बै मामोनाव इखौनोथ' होनदों आङो मा सेन्ट्रेलखौलाय होनबाय थागौ बाबुआ बाहागिनि आरो ग्रुप फट'आव गैला बाबा बाहागि नंला जोंनि बाबुआ बेलेग जाहैबाय जोंहा बाहागि जाबाय आरो ग्रुप फट' साफायबाय जोङो ज'नो ओमफ्राय जायै लोङै फैबाय सिनाखि जायो आरो ना बाहागि खनसे बोसोराव खनसे जमा ओंखाम जानाया ओंखाम जायो आरो जेनेबा बाहागि बोसोराव खनसे ज' इदिनो पिकनिक टाइप जायो आरो ना मोजां नांदों आङो बेखौ जोंनिखिथ' गैयानो बेयो ओमफ्राय गाइस नै दा न' मोनफैबाय फैयै थाबाय खाथियावनो आरो ओमफ्राय न' मोनफैबाय जोंहा न' मोनफैबाय ओमफ्राय नै जोंहा गाबोन थांनो गोनांसै आरो दिनै शुक्रबार गाबोन सनिबार जों गाबोन थांगोन थाङा जागासिनो जों सानदेआव थांनो ना गाबोन थांनो इदि जागासिनो ओमफ्रायो इयाव माने थियेटार सोरां मन्जु थियेटार सोलिगासिनो ओमफ्राय दा जोङो थाङो ना थाङा जागासिनो सोरां मन्जु थियेटाराव मैयानो थांनो गोनांमोन खिन्थु जों गारि मोनैनो थाङासै ओमफ्राय दिनै थांनो सानदों मा जायो नायनि